दिनै 5 तारिख रबिबारनि सान जों दिनै जत इलेक्ट्रनिक मीडिया न हामबाय माइया फारो तामाने हिकाय थांनाय 2-3 दिन सिगां जे कायसा सत्यरंजन बुमुं हुनै बिद्या प्रसाद पारानि बुखानि मुं हुकाय बिनि पलेननिया बिनि जे मीडिया फायै बनो जे हाखर बिसिं हाबै दंगो सिंजा बसं थाखाय हुबै मा टंखा होनै जे कक मीडिया नि बिसिंति भाइरेल माने अकंग नसंतिनि फिरकनानि बागै काहाम कै लुकरना सानानि बागै मा आसुखा सঠিक गठन हांगे म खायसे बहुत ताबो बीजेपी बा आईपीएफटी जुट सरकार तिरपर हास्तो फायै मासाया मानंया आंगै नुकुं कमाया मासाया आनि हिया कुनो जात विभेद हिया कुनो केबनबो रियाबो हिया अबनि बागै जों मन साना मुसंगो जे ब आगिने फतेनो बनो सिनिजा दङ बसाजों सिनिया बिनि बाहानजों बटंगो बिनि सरि बिनि बिबि बटंगो बबा अबहायनो बबा एलाकार प्रतिबासिनि जनगण जतन साइमानो बनो जों आगि रगो ब सिनिउइ दंगो ब तिनि सिमिया ओंखाय मीडिया ओंगै आहायनो फायै साकमा दबंया मीडिया ओं दंगै आहायनो नांमा ब रिखा नांया ब रिखा अबो हाबे ओंया सঠিक गठन रिखा बा बेलायखेनो साना हिने आंवान सुगो दे मनिसे सकां बिनि जेताखौ बुखु दीर्घ बছর जीएमपी नि नेता ओंगै ब खायजा हांके बंनि आमालो जे जीएमपी जे पावरफुल दंगो स्टेट राज्य पावर दंगो एडीसी पावर दंगो पंचायत एडीसी पंचायत पावर दंगो आपुरकाय दिनै जायते गोष्टी से पंचायत मेम्बर जात नेता कट जा बर आपुरके तांखै दं बर आपुर रिमाय दे बनो खुंजन आं मनो साना मुसुंगो जे बरक आपुर तांखै दं बरक आपुर के लुगिया बरक आपुर को खबर सामिया बरक आपुर को दीर्घ बছর जाबत लगातार 20-25 बছর सरकार चाइ थाका खरकसान मुलिते खरकसान जे नगरी मानो हंगाय बतिनि गरी बुसा मासाय माने उं तंमानो बर तिनि नुगिया दा बरक आपुर रिमाया दा मबनां दिरबा हासने लुकरनो सानाने मुसुंगो ब एक्चुअली आबो जे मीडिया तै भाइरेल माने आबो सटिकिया ब सिनिजा दङ एलाकार खबर नै ब खबरसि बिनि बुसार गरै जे प्रमाण जों दं माने ब कुनो फेमिली खलाय जाया ब सिंगल न दंगो सिंगल दंगो ब अबो हायखायै ओंगै मा दङ बिनि न गाना बिन ताको बुखु बनो खेल खलाय ताको बुखु तो बनो नासिगिया न अबने गनि ब अबो हायखाय ओंगै मा दङ तो बीजेपी आईपीएफ के सरकार तो 3 बছর सिला जो गबर सो बीजेपी आईपीएफ के सरकार फैयै मासा मानी करे तंफाय करे हाय करे हनै माने बरनि जे मते नंगाय आ खबर माने 3 होता 3.5 बছর बिसिन न आ खबर न आते के बर जे भाइरा फाय माने ताव जों अरन आफे जों सिनि बयस प्राय 40 लाख जा बरनो सिनि जे आज जन्म होते बरनो खबर न बरनि तमं खबर या बरन दखन गेस्ति खैना बरनि बसा बतै दं हामा नाफो तो हामा बसुक नि मालिक नि हामा खबर नैनो बरक के भाइ खायजो मया बा साबले खबर खायजो ना सिजाक हमते आमनि बागै बसुदो सत्यरंजन जिमि खबर या बिनि बिबिओ बाव खबर बर आगे बर तंग माने गाय ना फुजा तंग दं ता माने सरकारि आमा सामान सेमिया आजा दं बरनि जे ताबो आरो जे तंनाय र खबर न कयदिन माया मं देखायनाय माया खायांगि न बर खूब कष्ट दं बरा ताबो मुगा आते माने मीडिया रिनानि बागै आज सिनि आनि बय नकलाय ओरानि गुमाते बरमा ब आगे तंग बरा आसन खायरगै तंग दं हाय
agino bini kakak bai bini pino nogri oi kaham koi no tani makam lokla borno nogri bo borok kobor nok lebi tong mangla nok khar tong mangla hapingai borok hain tong mani amo siri sitin hoitono amo hai sini makolo hanu uta amo khai samani uddesho to mononga BJP bai IPF ti sarkar khaisi bini pi bai bini kaga masa yang mana yang ngai cover sa hunoi ja media sarangsati tei ja honumane amno khajeng mana sini bakha tongtholia bagina BJP IPF ti to 3 bosor